Hi guys, जोंनि b.boys vlog चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। जों दा मेगी जानाय कम्पिटिशन बादायलायनायदो दा बेयाव अल फ्रेन्ड्स गासैबो फ्रेन्ड्सआनो नायलाङो मोजाङै जाहाथे सोर देरहायो बेनि प्राइजखौ उनाव मोनगोन, सोर जेनो बेनि प्राइजखौ उनाव मोनगोन। फ्रेन्ड्सफोर गासैबो नायलांदो। बेनि लोगोसे दं दावदै आरो आन्दासबो जों दा जानोसै। स्टार्ट जागायबाय। Ang lolo na di makang lang, nawala yung sudulas lang. Zenbai, kenapa? Bikin nanti kayak zender nak. Bila nih? Dulu, sudah suka bayang. Sebaik. Nah itu price dong anda mana? Basic standard kemudian ada. Merah Zenbai bitanga, anggun bay. Zender. Liter sindam boleh bay. Hi guys, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दा मेगी जानाय बादायलायनाय मेगी मा मोनलाय दावदै आन्दासब जों जानाय कम्पिटिसन बादायलायदोंमोन दहायनिफ्रायनो बादायलायगासिनोमोन दा भिडिअ'आ जोब्बाय प्राइजखौ आं मोनबाय आरो जेनबाय बिथाङा प्राइजखौ मोनदिया बेनिखायनो आं होगोन सानदोंमोन 100 बेनो आं होनाय जानाय नंला बेनिखायनो जेनबाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय नोंथांमोना जोंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा अननानै प्लिज लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै हो बाय